चिरां जिल्लानि सिङाव थानाय थालिगाव गामिनि थागिबि जगदीश मुसाहारिनि बिसि रैसुमै मुसाहारि आरो फिसाजो लक्ष्मी मुसाहारि बिमा फिसा सानैया थांनाय 5 जुननिफ्राय गोमानानै दं। मोनथिना मोननाय बायदिब्ला थांनाय रबिबार बारायखालि बेलासिनि 4 बाजि समाव नखरनि रावखौबो मिथिहोआजासे रैसुमै मुसाहारिया फिसाजो लक्ष्मी मुसाहारिखौ लानानै थांदों। नखरनि सुबुंफोरा जेरावखि थाया मानो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननांगौ होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। सोरबा बहाबाफोर नुयोब्ला नखरसिम खोन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। कन्टेक्ट नाम्बार 9706245359। नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो, जाहाथे बिमा फिसा सानैखौ थाबैनो मोननो हायो। आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायो। जोबोद दुखुनांथाव खौरां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिबारि गामिनि राजा लामायाव बाइकजों बाइक जाब्रबथाय जानानै सासे बर' फोरोंगिरिनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा फरायसालियाव फैबाय थानाय समावनो बाइकजों जाब्रबथाय जानानै जिउ गोमानांगौ जायो। बिथां जिउ खहा जाजानाय सुबुंनि मुङा उपेन दैमारिमोन। 1 नं हसं गामिनिमोन बिथाङा। 3 नं महनपुर गामिनि एलपि स्कुलनि फोरोंगिरिमोन बिथां उपेन दैमारिया। उत्तर प्रदेशआव मोनसे सोमोनांथाव जाथाय गेम गेलेनो बादा होनायाव गावनि बिमाखौ गुलि गावनानै जिउ फोजोबदों। सासे उन्दै हौवासाया गोथै देहानि सेवनाय मोनामनायखौ 3 सानसिम रुम सिङाव दोनखोमादों। बे उन्दै हौवासाया पुलिसनि नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दै हौवासाया पाबजि गेलेनायनि हुदा दंमोन। गेम गेलेबाय थानायाव रायजानायनि थाखाय बिफानि लाइसेन्स गोनां राइफलजों बियो बिमाखौ गावथारदों। दायनिगिरि हौवासाया बिमाखौ बुथारखांनायनि उनाव गावनि उन्दै बिनानावखौबो न'नि गंसे खथायावनो दरजा फांथेनानै दोनदों। 3 सानसिम बियो गोथै सहखौ सिङावनो दोनखुमानानै दोनदोंमोन। बे जाथाया लखनौनि पिजिआइ ओनसोलाव जादों। मोनामनाया बारा जालांनायनि उनाव दायनिगिरि हौवासाया बिफानो फन खालामनानै जाथायनि फारसे फोरमायहरो, जाय आसामाव रैखाथि सान्थ्रिनि बिबान मावफुंगासिनो दं। जाथायखौ मिथिनो मोननायनि उनाव बिफाया लखनौ पुलिसनो गासै जाथायखौ फारियै बुंथिना होयो। बिनि उनाव पुलिस हानजाया जाथायसालिसिम थांनानै हौवासाखौ हमबाय।